बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव बाथ्रा थाबैनो एबा फैबाय थानाय 2 दाननि गेजेरावनो 400 हाग्रा बिफाननि लांदां जानानै थानाय मासिखौ इन्टारभिउनि गेजेरजों सुफुंजानो थांगासिनो दं। गोबां समनिफ्रायनो साख्रिनि थाखाय बिटिआर सरकारखौ दान्थे बिदान्थे खालामबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बे समावनो प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी नाजानायाव फैबाय थानाय 2 बोसोरनि गेजेरावनो बिटिआर हाग्रा बिफाननि 400 मासिनि थाखाय इन्टारभिउ जानो थांगासिनो दं होननानै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दिनै खौरांनि गेजेरजों रोखा खालामनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ बे समाव फिन फोरमायबावोदि बिटिआर हाग्रा बिफानाव खोब खम समनि गेजेरावनो साख्रि थिसनथाया जानो थांगासिनो दं। बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय बिटिआरनि साख्रि थिसननाया आरो 2-3नि गेजेरावनो जानो थांगासिनो होननानै फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो खमैबो 400 सा बिटिआर हाग्रा बिफानाव लांदां मासिनि थाखाय इन्टारभिउ जानो थांगासिनो दं। साख्रिखौ होनो हाया। जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआव 400निख्रुइबो बांसिन पस्ट खालि दङ। बेखौ नैबे 2 दाननि गेजेरावहाय इन्टारभिउ फाथिनायनि गेजेरजों सिस्टेम बायदियै जोङो साख्रिखौ फिलआप खालामनो नागिरदों। बेवहाय जाय इन्टारभिउ पास खालामनो हागोन बेनो जोङो साख्रिखौ होनाय जागोन। बेवहाय गरसेबो थाखा फैसानि लेनदेन जानाय नङा। अब्लाबो फरेस्ट डिपार्टमेन्टआव जायफ्रा गोदोनिफ्रायनो हाबनानै गावखौ सेक्रिफाइस खालामगासिनो दङ बिथांमोननि थाखाय जोङो माखासे ब'नास पइन्ट होदेरनानै माबा मोनसे खालामनो हायो नामा बिदि बेबस्थाखौ जों सानगासिनो। माबे पस्टआ 400निख्रुइबो बारा अब्लाबो 400खौ जोङो दोनथ'दों। आगोलनि खाम्फा बरगयारिनि समनि जाय सार्भिस प्रभाइडार बिथांमोननि बेलायावहाय आसाम गभर्नमेन्टआव खारगासिनो दङ। दा बे बेलायावहाय आसाम गभर्नमेन्टजों माबायदि सावरायदों आं बेखौ मिथिया। खिन्थु जोंनि बिटिसि सरकारनि सिङाव बा दिनैनि बे प्रमद बर' बिथां मानब गेदेरनि दैदेननायाव आसाम सरकारा बिटिसिनि हाग्रा बिफानखौ मोजाङै मावफुङो रैखाथि होनो हानायनि आरो मावफुंनो हानाय बायदियै 200 बेटेलियनखौ बिटिसिनिफ्राय बिटिसिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै 200टा मोनसे बेटेलियन मोनसे खुलिनो नागिरदों। बेनिफ्राय 200टा हमगार्ड हरगोन स्पेसियेलि हाग्रा बिफाननि थाखायनो बै 400नि अनगायैबो। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।